बोरो आयनायावनो दिनै खेबसे स्राय नायनोसै आङो आंनि महरखौ माबायदिबा जालांखो। मेकआप दाफबना लानो हाया? ओइ सोरां मावजि बुन्दा, मालायफोर बायसा मेकाप फुनग्रा नङा आङो। आरो मेकाप फुनबानो आंना ओरैनोबा खावलाय मोखां गासैबो सिथर जाजोबो, सिथर जाजोबथारो ओरैनोबा। आदसा, बेखौनो आंलाय फुननोसो नंदों। जानला मानला जानला मानला मिथिया गारा। मोजां दे होमबालाय, मेकआप फुननांखायाबो। मोखांफोराबा माबोरै जाखो महर मोखाङा। ओइ, दसे उन्दुनोसैलां। आयु माथो। ओइ, मा जाखोलै? आयु मोखाङानो नायजाथारला माथो आंना, एसेबां गाज्रि अबस्था जाना दङ ना। बेखौनो माबा जानाय दां मादां होख्रावलाबायो। नोंलाय मा मिथिनो सोरां हो, मा मिथिनो नोङो मालायनि मोखांखौ? आयुलै आयु नायजाथारला माथो, नायसिनजाला, माबा खर लेबलेबसो जासिनलांबाय आंनि मोखांफोरानो, मा जाबावगोन? हैद, बे टेनसनफोरजोंनो बिदि जालांबायलै आंनि मोखांफोरा। नंगौ, बे टेनसनफोरजों जालांबाय बेफोरबायदि। बाद दे, जेबो नङा दे, हामदो दे। मालाय उन्दुनायाव डिस्टार्ब। नों क्रिम लाबोना होफैनायखाय आंनो मालाबा लाबोना होफैफेरनायखाय ओजों आङो बर' प्लासफोरखौनो फुननानै थाबाय बायो। जेबो नङा दे, थाव गोथाङाबा फुनजायो। लोखि सारा। उन्दुफिनसै आं दसे, आरो दा फोजाखा। इसोर, मा जाबावनांगौ जाखो आंनि मोखांफोरालाय? नानिखाबो सोमजिबावबायसो नामाथाय? ओरैनो महर गाज्रिखा, आरो बेफोरबायदि मोखांफोरानो खरलेब खरथेब जालांबालाय मा जाबावगोन? सोर गोसो थोबावनांगौ जाखो आंखौलाय? I mean. गोसो थोजानो लुबैफिनबावदों नामा? नोंजों माथ्लाब, आंफोरबायदिखौलाय सोर गोसो थोनांगौसै? हैद, नायला आङो आयनाखौबो, आयना थायना महर थहर नायला आङो। मालै, महर मोजांबाल' मानसि जायो नामा? गोसोआसो मेन दा जाम्बिलाय। आदसा, बिदिबालाय नोंलाय मानोथो गोसो थोआखैमोन आंखौलाय? मा, नों आंखौ गोसो थोजानो लुगैदों नामा? नङा माथोसै, आंलाय ओरैनोसो बुंदों। दे होमबालाय मोजां ना। दाथ' बेफोरबायदि आंनि महरखौ नुबा सिमाङानो आंखौ सिनायबावनायसो नंलादां। आरोथ' मा बुंबावनो, मा बुजायबावगोन आङो, मा फोरमायबावनो? हैद, खानायफोराबो मोनबायसो नामालै आंना? हो? ओइ सोरां, देनाय सोरां, आंनि खर'आव खानाय गोमोन नायना होनाय। जानला मानला जानला मानला उन्दुनोबो होला नामाब्रा नोंलाय? अभार टेनसन बा खानाय मानि मोनग्लुङोनो। र'लै, गाबोन गथ'फोरजों नायजानोसै आङो, खानाय गोमोनफोर मोनबाय बायो खोमा। गद्रेजखौनो फुनना लानांसिगोनलै आङो खानायाव। नुबाय दा बेनाबाथाय। आंबो हांनाय नायगौमोन, माबा गावहासो आवग्रिनानै लाजोबबाय, जेबोखौनो मावहोआसै गावहा आंखौ। देना माथो जाखो? नों जाबाय थादो, आं हांबाय थानोसै ना मा होनो? आयु बुंनायफ्राबो नायलाय। ओमफ्राय आलुआबो मेहरद, बाथोन सिफ्रुनानैबो जानोसै जोंहा दायो। आरोथ' बानलु बाथोन देबावनोसै, बरिया जाखानोसै। टमेट'बो थाइसे सावहरफादो जोंहा। आरो नङाबा आंनो सावगोन दे दायो, नों सावाबाबो जागोन दे। दे। मैद्रुआबो लागाय मोनदेरना गोदै जाखागोन खोमा। आंथ'। ओमफ्राय आयाना फैमारगोननो, आं बुंहरदोंमोन ना, बेनिफ्राय फैगोन होनदों। मोजां जाबाय होमबाथ', बिखुनजो फैसिगोन आंना। ओं, बेबो नों बायदिसो दा, जेबोखौनो मावहोसिनबावनायसो नङा बेबो। गाजा गाजा सानैबो। मानोथो मावनांगौब्रा जों थानायावलाय, दा माव। ओमफ्राय आं ओरैनो फुथुलाखा, फुथुला बायदि बिदि दलद जिरायबाय थानोसै। जेबो नङा दे फुथुलाबाबो। नोंखौथ' मा बुंबावगोन आङो बरसा। ओमफ्राय आइ फैमारोबा गोगोम मोनमारसिगोन ना जोंहाबो। आंथ'। ओमफ्राय आफायाथ' फैखाया, खामानि दंसोयो ना, बेखायनो फैनो सोलाबा बियो। आइयाल' फैगोन आरो ना, सप्तासेसो थानानै थांगोन बियो। दे थाब फैनो थिनदो। ओं बेनोथ'। ओमफ्राय अमा बेदर जाग्राया बिदि जाबाय, माथो दाबो अमा बेदरखौनो फोजोबनो हायासै। आरे जागोन ना जागोन बरसा, माथो सिन्था खालामदों नोंलाय, लासै लासैनो जामगोन दे अमा बेदरा। नों सावबायल' था, सावबायल' था, ओमफ्राय आं जाबायल' थागोन, जाबायल' थागोन दे। डायलगाबो। ओमफ्राय बांद्राय जानानै उदै गाज्रि जाबालाय। जाया माथो दा, आंहा लिमिटनि जागोन आरोना, बेखौनो मिथिखायो दे आङो। आंबो जागोन, ओमफ्राय नोंनोबो दौनोसै ना, जोंनि आबा सना मामि सनायाबो जागोन ना। ओंथ' आरोना। दे होमबा जादो। नोंनि आखाइनिफ्राय मोनजाबाय न, एबार बांसिनसो खहाब बावसिगोन दा आङो ना आबा सना, खोनाहैदोंना नोङो? दे खोनाहैखाबायना बे। दख'नाया लाबोखाबायमोन आं। हो? आरे बा, दिनैलाय सानालाय मानो उल्था ओंखारखोसै? गोसो जादोंब्रा गोसो। अ आच्छा आच्छा, नंगौना सोरां? नंगौब्रा नंगौ। दे मोजाङानो बिदिबालाय। ओमफ्राय मानसियालाय दिनैलाय मुडफोरालाय एसे रमान्टिकआवसो दं नामालै? मा माथो आंना सनाया होमबा मिथिबायानो। जुरि मिथियोलाय माथो दंबावो सोरां, मिथिजोबखायो माथो आङो। नाथाय खिन्थु आङो बिराद एंग्रि मुडआवसो दङ। मानोब्रा मानो? देरा नोंबो एसे रमान्टिक मुडाव फैदोना, होमबाना हिट जाबायना। जाखायाखै सोरां मावजि बुन्दा, नोंनि गोदै गोदै डायलगाव गोजावा आङो, गोजावगोनबो दासान। गोजावथ' नों नांगोन ना, उफायथ' गैया। मासे गिदिर गिदिर मेगनब्रा नोंनालाय है। माथो सानदों नोंलाय, बे जाबाय आंनि साम' लादाय मेगन। है जायो नामा रा इदि एसे मोजां मुहिनि गोनांखौनो। अह बिदिबा नोङो सोरां आंनि मेगननि मुहिनियाव गोग्लैबाय नामा? माथो? अके देन, होनबालाय आङो दै खावना होबावदो। माथो होनबालाय आंखौ एसेबां अननो ओंखारदों नालाय दैबो खावना होदो प्लिज। दे जागोन दे। बास रागाल' जोङाबानो जाबाय आंखौ, नङाबा दुखु मोनगोन आं। नों सोराङानो मा दा? जानोबा। दिनैलाय माथो जुदा जुदा नुथारदों नोंखौलाय। देहाय पाउदार रानि लोंहरदो साहाया। जागोन जागोन मादै। आरो आंथ' दाख्लै मागोआवसो फैनो सानबावदोंमोन, गैया ओमफ्राय अबाव टाइमानो मिलाया मिलाया जाबाय, फैनोनो हास्लाबासै फैनो सानबाबो। हा एसे सम लाना फैगोन आरोहाय, फैयाबाथाय फैया गावहाबो। हा फै पाउदार रानि। नै दिनैहायबो एसे खामानि दङमोन नालाय, बेखायनो दसे गोसोखांनानै फैब्रबबायहाय आङो मादै। दे हामदो दे बिदिबा, बिदिनो फैनांगौ। हा ओमफ्राय जुरि आरो इमियालाय माथो नुवासै आङो, न'आव गैया नामा बिसोरलाय ना बहायबा थांदों? ए ओंहो गैया न'आव, सासेयाथ' आरो हजों बिमा बिफानाव थांना दंहैयो, आरो सासेयाथ' ओं मादै सासेया माने? जुरियाया बिमा बिफानाव थांदों, आरो इमियायाथ' दे पाउदार रानि साहाखौल' लोंहरग्रोदो, दा रायलायबाय थागोन दे, लोंग्रो साया सुलांसै नै। नङाबा मादै, दे साहाखौनो स्राय लोंग्रोनोसै नङा होमबा? दे लोंहरदो। सम सम फैबानो जायो, गैया ओमफ्राय फैया। हा नोमा नोम्फाखौबो लानानै फै मालाबा जयैनो। दे जागोन दे मादै, फैगोन दे। बाय इमु, जोंनि खाफालाव मोनखानांगौआनो गैयाबालाय माथो मुलाम्फा दालाय आरो। जानांगौ जानानै थांबाय, दाथ' आरो नोंबो आंनि नंखाला, आंबो नोंनि नंखाला। बाब्रे आंना ओंख्रिया माथो गोथाव मोदोमहांदों लायो। दे जेखियानो जादोला, आंनालाय खामानिया बेनोसै आरो, संदो खावदो आरो सोरां मावजि बुन्दानो जाहोदो। गोसो दंबाबो गोसो गैयाबाबो नोंनो स्राय जाहोगोन आङो सोरां, सिन्था दाजा नोङो, आंनि न'आवसो फैदों न'। नायैनो ना बेदरैनो बेदर जाहोबाय थागोन नोंखौ, आरोथ' साननैसोआवनो फुंलायबावगोनसो नोङो, नायबाय था। दै मोजांबाबो गाज्रिबाबो माथो खालामबावनो, बाद दे जेबो सानबाय थालालै आङो। आरो बेफोरखौ सानबाय थानानैलाय मारैथो खारफेरनाय दुखुफोरालाय, बेनो बेखा माथो। बेदराबो मोनखासिगोन र', ओंखामाबोथ' दहाय आइया संखांखाबाय, नायाबो फ्राय जाखांखाबाय। र' बेवहाय दुन्दिया एसे हरबानो जाबाय आरो। अ ओमफ्राय आं दुन्दियाखौनो लाबोआखै दुसुन, र' लायनांसिगोन। सोरनोबा संदों नामालै? आं सोरांनो संदोंमोन। हो। आदसा, जानांसिगोन होनबालाय। जाबानो जाबाय आरो दा बेसेबां जानो, खिन्थु मोननायनि उनाव मोनखाबायानो, अब्लाबो दानो मोनजाया। ओमफ्राय माथोमोन नोंहालाय बेवहायलाय माथो गुरब्ला फैलायखो आरोलाय? नोंखौ गोसोखांना फैबाय, दुन्दिया लाबोबायब्रा आं, नोंखौ हेल्प खालामफैबाय। नाङा माथोसो आंनो दासो। नाङाबाबोथ' फैबायना आं, नोंनि संनायनि गोथाव मोनजासिगोन ना। गोथाव जादों जाया बेखौलाय आंथ' मिथिला, जानाय नायबानो जाबाय आरो। गोथावालाय जाखागोन ना नों जे संनाय, गोथाव नंबाबो नङाबाबो जागोन दे आं। आयु दिनैलाय मा खोथाफोरालाय इमान गोदै गोदै, ना साहायालाय गोदै मोनलोंद्रायदोंमोन? होम होम होम। जानो आंथ' मिथिलाना। दे दे नोंनि डाइलग आरो नों जाबाय दे, लाबो दुन्दिया मामबेर। जानो हायिफोरखौ न'आव जुनानै लानोसै आङो, हजों न'आव जाहैनोसै ना। मा लाया? न'आव जाहैफिनगोन आरोलै आंहा। नै बेगाव सोबावनोसै आंहा।